बेयो मा सब चिकेन चप चिकेन चप चिकेन चप जानो थाखाय माने गोथाव आरोना नै बिथिंहाय कुक खालायगासिनो जोंफ्रा सारा ओमफ्राय सारा माहा सोलोंदोंमोन बेंगलराव सोलोंना फैदों जोंना फंबाया नै दायो माने बे मा सब जागोन मा साव प्लेन साव ने जागोनलाय आमाय जासिगोनदां थाङै ने आमाय जासिगोन बे जोंहा मामानि बिफं जाहैबाय लोगो मोनफैबाय आं फैयै दायो बे सकावहाय माने बिराद मोजां मोनसे दुखान खुलिबाय आरो बिसोरना मोजां नांबाय बेवहाय माने बिराद मोजां आइटेम्सफोर दङ नैबेयो जाबाय चिकेन पक'रा आंनि थाखाय माने फेभारेट आरो बे बुस्थुआनो आं बिराद जाखायो आरो ब्रयलारनि चिकेन पक'राखौ दोना बेखौ हाबजोबना होदो लांनोसै जोंफोरो एल'ग्रा सारनि बे टाउन फिसाखौ खिथिनोसै सार आङो इसिग्राब नागिरबाय नोंनि दुखानखौ दिनै गिबि खेबसे फार्स्ट टाइम फैबाय आरोना ओमफ्राय माबायदि सोलिदों दुखानाथ' बिदिनोलै माथो होनबावगोन आंहा ओमफ्राय आं एसे दुखु फोरमायनाय बायदि खोनानानै माने नोंखौ सोंनाय जाबाय आरोना माने दुखानाव कास्टमार गैला होननानै नोङो बुंदोंमोन ना आंखौ ओमफ्राय दायो नोंनि बायदि बेबायदि खानाय सिनग्रा सिल'ना खैथा जाखो बेयावहाय खैथा सिलन खुलिखो 10टा दसता जाखाबाय होमबालाय कास्टमारा माने बुहुद खमायबाय माथो ने बेयावबो हाबजोबनाय जासिगोन ना दा दायो नों खैजोन सिनखो फुंनिफ्राय साबा जाबाय सिगाङावथ' बाय बारा जायोमोन हा 7 जागोन गोदो 8 जागोन अ ब्लेडखौ दोनखायो नोङो एक्सट्रा ब्लेडखौ दोनखायो बे काटिंखौ मा काटिं होनो बेखौ आस्का रायजोफोर जोंहा एल'ग्रा सारा बेयावनो होयो आङो फैबाबो माने बिनि दुखानाव हाबनाय जायाखैमोन दिनै फार्स्ट हाबनाय जाबाय आरो जोंहा बिथाङा गोदोनि बायदि माने कास्टमार आंहा जाला होननानै बुंदों मानो होनोब्ला बे सकावहाय माने बुहुद माने खैबाता सिलन खुलिबाय आरोना बेनिखायनो माने कास्टमारा एसे खम जाबाय नैबेनो जोंनिया न'निखा नोंनियाथ' दुखाना न'निखासो दुखाना भाराथ' होनाङा सारनि दुखाना इफोराव नै जोंना एल'ग्रा सारनि हासार दुखान नै हासार दंजोबो बेयाव इउरिया दोङो पटास डिपि अनेक दङ आरोना आरो लोगोसे बेबो एल'ग्रा सारनि दुखान आरोना रायजोफोर एल'ग्रा सारा बिराद माहाजोन दंसै नै बेफोर सब एल'ग्रानि दुखानजों माने भारा नङा बियो गावै सारनिनो दुखान आरो बेफोरो जोंफोरो दायो बिदाय लानोसै जोंफोरो बेलेग जायगायावसो थांनो नागिरदों रायजोफोर दायो जोंफोर एल'ग्रा सारखौ लोगो मोननानै गाहाम नांबाय बाय बिदिबा दे जोंफोर थांबाय थानोसै दे बाय जोंफोर दायो बिथिं थांनोसै माने बिथिं मा मोनहैयो बिथिं थांसै माने मोनसे जायगायाव सफैबाय माने बेयावहाय बिराद गिदिर मोनसे स्कुल बनायनो नागिरदों बेयावहाय कनस्ट्राक्सन अफ मडेल रेसिडेन्सियेल स्कुल जागोन आरो ना माने जानो थांगासिनो दङ गिदिरखा बाउन्डारि एरियाया एकदम थायो माने केम्पासफोर जागोन आरो दा टेम्पाजों आङो थांबाय थादोंमोन आरो ना खिन्थु अखाया मा खालायो जोंफोरखौ लामायावहाय दा अखाया नागिरबाय मा जाबावगोन अखायासो नागिरदों माथो मा थांगौमोन जोंहा मोजां जायगायाव थांनो नागिरदोंमोन मोजां खामानि थाखाय नङा मोनसे गारि थांगासिनो दङ बिसोरबो फैदों आरोना बे लामाखौ जोङो थांगासिनो दङ बे लामाया बर' जोबथाहैयो बेयावनो जों थांगासिनो दङ बियो दा दसे माने हाबा जाथ'वाखै सोरबाफोर जुदि इसा जायोब्ला खालियानो दं दा माथो नोंलाय खालियानो दं ने आङो लामायावहाय आमाइनि दुखानाव चिकेन पक'रा लादोंमोन आरोना नै दायो जानोसै जोंफोरो ओमफ्राय थेफादों आंदों जागासिनो दं सानैदों नै जाहा गोदोरा आसारल' खबगासिनो ब्रयलार चिकेन पक'राफोरा आं बिराद गाहाम मोनो बेयाव जाखायो आङो आरोना गाहाम मोनो ओंखायनो आङो चिकेन पक'राफोरखौ लाखायो आरो रेस्टुरेन्टफोराव
नोंखौनो नै आसारबो दोङो बिराद मोजां जागा नै नायदो पुरा माने लामायाबो गाज्रि नङा आरो रायजोफोर नोंसोरो जुदि फैनो इसाबाला जानुवारियावहाय फै 5 जानुवारि बेफोराव फैबाला माने गुतै बेफोर जागायावहाय पिकनिक जाफायो मानसिफोरा आरोना दाब दाब जागानिफ्राय आं नोंथांमोननो थांनानै देखायनोसै चलो जागाया सुइजारलेण्ड बायदि आरोना मा गोसोदों मा रावदों नोंथांमोननो आङो बुंनानै बुजायबावनांगौ आरो इटु जागाटु কি কয় इटु जागाटु জায়গাটো খিরখিরিয়ায় হয় এটো খিরখিরিয়ায় কয় আর না ও আপনি কি করিছে ইয়াতে গরু বগালি ও গুরু আপনি সারে আছে আর ইয়াতে হাতি সাতি নাই নেকি হাতি ওলায় ওলাই কইটাত ওলাব এতিয়াতো নলাই না এটা নলাইনে আর জায়গাটো চাই মানে ইমান ভাল লাগিছে কবই নোৱাৰো মানে এই আছাচোন বৰফৰ দৰে মানে ঢাকি আছে ইয়া মেঘবিলাক ইমান ভাল লাগিছে কি লাগিছে দাঁতত চাও চাও এই কৰিছে নি কৰিছে তোৰা ইয়াৰা বাপ কি কৰিছিল थांबाय दानोबा गनद्रायखौ नै साथामदों बाप देन्जारलै हाजो जिंनि गथ'फोरना अनेक खालायबाय थायो नै इसोर थेसिगोन आरो दायो नै माने थेदों नै लाइथिं होबाय हाजो जिंनि गथ'फोरना बिथां गेलेदों नै स्कुलबो गैया बिसोरा दे दे उट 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 गथ'ना बेलेग रोङोलै माथो गथ'फ्रा তহঁতে স্কুলত যায় নে নাযায় কিমান ক্লাছত পঢ়িছে ভাইটি তুমি 7 ক্লাছ 7 কোনটো স্কুলত হা কলনি আৰু তুমি ক্লাছ 8 কি নাম তোমাৰ সুমিতা সুস্মিতা দে ঠিকে আছে ভালকে পঢ়িবা হা দে তুমি পঢ়িছা দে দে ভালকে পঢ়িবা হা দাদা আপনি ক'ৰপৰা আহিছে गुरु बागालि কৰিছে न'खर फेमिलि गासिबो फैनो हागोन बे जायगायावहाय बालिफार बा पिकनिक अनेक नोंसोरो जाफैनो हागोन बे जायगायावहाय आरोना नै एकदम मोजां जायगा गुसु जायगा माने आंथ' एसे नै माने सुइटार गाननांगोन मोनसे मोनबाय आरोना माने बिदि जायगाखौ नुफेराखैमोन बुम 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 नायदो बिथिं जायगाया गिलु बालुखा बेलेग नांखादों आं गिनायसो मोनलायलायबाय बिथिं थांनो थाखाय बिथिं मैदेरफोरबो बिथिं माने बारख'नायहाय नुबाय आङो ओंखायनो माने थांला बिथिं आङो बिथिं खोबथायलायफिनसै आरोना बोसोरनै बोसोरथामनि उनावहाय जि जोंफोर फैनाय लामा बे लामाया बेयावहाय ब्रिज जागोन आरो बै सिगाङावहाय लांगोन आरोना बे लामाखौ बिथिं बनायलांबाय थागोन बिसोर फैदोंना फैयाखैमोन फैनायमोन फैनायलाय फैबाय नोङो बेयाव फैनायमोन नोंसो फैनायमोन सिगाङाव माने हाजोआ दायो अखा फ्रि फ्रि गोलैनायजों लाबोदों माने जोमैदोनो खोबजोबनाय थाबाय आरोना